नायनाय नङा बियो आंनि गथ'आ नायनो हागोन साबा नायनोबो हागोन जायगाखौ मिथिनो हागोन निजेबो नियायनांगौ जायगायावफ्रा बेखौ नांगौ जोंनो नांगौ जोंनो नियायनांगौ बिनि फिसा फिसौ बबे समनि थाखायबो नांगौ जोंनो गासिबो नांगौ जोंनो जों दा अमा नङाना मान थगायनानै मोना जोङो नांगौ जोंनो मान जेल बानायदों मानो जेल बानायदों हमना लांबाथाय मोनबा खावलायदों जोंनि बिटिसि सरकारनि मान गोनां जोंनि दैदेनगिरिफोरखौ जि खोथाफोरखौ जोङो मिडियायाव नुदों ससियेल मिडियायाव बे नंखाय बेवहाय गावलायनाय माबा मोनसे जेबो थासारि जायाखै बेवहाय बिथांमोना हमनो मोनदों आरो हमनानैनो गावदों हमनानैनो मानसिखौ गावदों थुनानै बेखौ गावनाय जादों दा बिनि फोरमानफोरखौ दिनै दा नुनो मोनबाय बिनि डेड बडिखौ दा लाबोबाय दा बेखायनो जोङो खावलायदों बे ओनसोलनि जानानै जोंनि मानगोनां बिटिसिनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे बिनि बेबस्थाखौ लायो आरो बिथांनि न'खराव फैनानै जाहाथे मोजाङै खबर लायो डिटेल्स खबरखौ लायो आरो बिनि थाखाय जाहाथे माबा मोनसे क्षतिपुरन जोङो खावलायदों जाहाथे बेहा गथ' दं सासे आरो हिनजाव दं आरो न'खराव बिमा बिफा दं बेखायनो जों खावलायदों जोंनि सरकारा जाहाथे बिनि न्यायखौ जाहाथे होयो न्यायखौ जाहाथे बे न'खरा मोननो हायो बिथाङा मोननो हायो जों बेखौनो दिनै रायजो राजानि जानानै खावलायहरनाय बे रखम जेबो जायाखै बेबायदि गावलायनाय जेबो गैया बिसोरनि आखायाव जेबो हाथियार गैया बिसोरो जास्ट आखायाव दंफां लायनो थाखाय सिखा रुवा लाना थांदों बेल' बे जाथायनि थाखाय जोङो दुखु फोरमायो बे ओनसोलनि जानानै जिहेतु घटनाया आग्रायाव बे सोरमांगानि एसेल' 100 मिटारसो बिथोराव जादों घटनाया दा मानसिखौ हमनो मोनदों बिथांमोना लांनांगौमोन एरेस्ट खालामनानै आयेननि बेबस्था खालामनांगौमोन खिन्थु बिथांखौ बेबायदि अन्याय भाबै गावथारना गालांबाय आरो गावथारना गालांनायनि उनावबो बिनि जेबो रिपर्ट बिसोर खालामाखै दा दिनै 24 घन्टा मैया मोना बेलासिनि 3टा आरो दा 3टानि बारबाय दा बेखायनो जोङो खावलायदों जोंनि बिटिसि सरकारनि मान गोनां जोंनि दैदेनगिरिफोरखौ जि खोथाफोरखौ जोङो मिडियायाव नुदों ससियेल मिडियायाव बे नंखाय बेवहाय गावलायनाय माबा मोनसे जेबो थासारि जायाखै बेवहाय बिथांमोना हमनो मोनदों आरो हमनानैनो गावदों